बयसा बिराद दुगामार itu गावखौनो गाव अभार स्मार्ट थाङो बाल घन्टा बेनाव मा बेसेबां घन्टा फैसा दङ बेनावलाय एथ' दुगा मानसि बियो एथ' दुगा जायो नामा मानसिया बिदि थारमाने आं हेन्डसेक लानो नागिरदों हेन्डसेकबो लाया आखाइखौनो एथ' दुगा मानसि आरोना फाइनालि बेबायदि दुगा मानसि दिनै लोगोफोर बि भइस आरो जोंहा मुलि बेपारि बिथांमोनजों माने नांलाय खमलाय जादोंनो बावखुंग्रि हाजो फेस्टिभेल खुंनायाव ओमफ्राय बिथांमोना दिनै मानि थाखाय माने नांलाय खमलाय बुलाय सुलाय जादों होननानै खोनानो मोनदों बे बाथ्राया बेसेबां सैथो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों गुवारै मिथिनो हागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थागोन दिनै लोगोफोर जों माने खोनानो मोनदों बि भइस आरो जोंहा मुलि बेपारिजों माने बावखुंग्रि हाजोआव माने नांलायलायदों होननानै खोनानो मोनदोंमोन आरो दा बे बाथ्राया लोगोफोर बेसेबां सैथो लोगोफोर नोंथांमोननो आङो फारि फारि खोन्थानो थांगासिनो दिनै मानि थाखाय नांलायदों ओमफ्राय मा जाहोननि सायाव माने बिथांमोननि गेजेराव नांलायनाय जाथाय जादों नङा होनबा दा मुलि बेपारि होनबा नोंथांमोना सिनायनाय ओमफ्राय गोबाङानो खिन्थु जोंहा सन्जय ना रन्जय ब्रह्म होनना जों बांसिन सिनायनाय बिथाङा रन्जय ब्रह्म होननानै फेसबुक पेजाव बिथांनि नाम दोङो ओमफ्राय बिथांखौ खिन्थु बांसिन मुलि बेपारि होननानैसो माने सिनायनाय जायो माने बिथांमोना माबा मुलि बेपारि बिजनेस खालामोनो ओमफ्राय बिनिखायनो बिथांनि नामा दा मुलि बेपारि थाबाय दिनै माने जोङो मा होनो बि भइस बिथांखौसो जों बयबो सिनायखायो बिथांमोना माने बिराद फेमास इउटुबार नङा होनबा दा ओमफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरदों लोगोफोर दिनै बिथांमोना बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनायाव दिनै बिथांमोननि माने तर्का तर्कि जादों बा नांलायदों होननानै माने दासान्दि बिराद ससियेल मिडियानि गेजेरजों माने भाइरेल जादों नङा होनबा दा नोंथांमोननो आं बेखौसो फोरमायनो थांनो नागिरदों लोगोफोर माने बावखुंग्रि हाजोआव माने गोबां मानसिफोरा दिनै फेस्टिभेल जादों बेवहाय माने गोबां माने हाजो गाखोनो थांदों ना होनबा गोबां मानसि गिदिर गिदिर फैयो ओमफ्राय बेजों लोगोसे गोबां इउटुबारफोर फैयो दा बेवहाय माने जोंहा बि भइस बिथाङा फैदोंमोन फैनानै ओमफ्राय जोंहा मुलि बेपारि बिथांमोना बिथांखौ मोजां मोनोना अनसायदों माबादों ओमफ्राय लोगो हमनो ओमफ्राय हेन्डसेक खालामदोंमोन बिथाङा माने भेलु होआखैनो बिथांखौ मुलि बेपारिखौ माबा माबि इसोर माने एसे बोरैबा सेल्फिस टाइपनि जाबाय ओरैबायसि होननानै बिथाङा बुंदों आरो ओमफ्राय बिथांनि बागै गोबां बाथ्रा बुंदों दिनै माने माबाया दहायनि भिडिअ नुखाबाय नोंथांमोना नङा होनबा दा बेनो बाथ्राया बाखि जेबो बिदि नांलाय खमलाय जायाखै लोगोफोर नोंथांमोना बिदि जेबो गोरोन्थि साननाङा दिनै जोङो माने बिथांमोननि गेजेराव मा जादों जायाखै दा जों बेखौ बारा माने नुवाखै आरो ना जेखिजाया बिथांमोननि गेजेराव दिनै माबा सेल्फिस माबाफिस ओरैबायसि बुंनाय जादों बिथाङा दिनै रिसपेक्ट होआखै माने बर'जों बर' जानानै माने रिसपेक्ट होनांगौमोन होनना बुंदोंमोन आरो दा लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब सेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच